दानसोरां नार्जारि गोथै सहखौ दिनैनि समाव बिदाय होबाय। जाहाथे दानसोरां नार्जारिया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैगोन। दिनैनि समाव बिथांखौ खास्रि बिस्रियै इनाय बिथांनि जिउखौ जिउ फोजोबबाय। गावनि लोगोफोरानो जिउ गोमानांबाय सुथुरनि आखायाव। दिनैनि समाव गावनि जोनोम होगिरि बिमाया मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानांगौ जाबाय। सोर बुजिनो गावनि फिसा गोमाजायोब्ला बेसेबां दुखु सहायनांगौ जायो। दिनै गावनि फिसानि थाखाय दिनैनि समा दानो दं दानो गैया। मा जाबावगोन।